बा जोंहा गोमस्रां ब्लग सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हेलौ होनहरदों आरो हेलौ हेलौ खबर सबरा बोरै? गोमस्रां ब्लग सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हेलौ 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 लागाव दे पाथा पाथि कमेन्ट। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों रोंबाय बस ओरैसै बुंहरनाया बाबा। कमेन्ट कमेन्ट पाथा पाथि कमेन्ट गायस्लु। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंबावदों लोंहोआबा गबावगोन नों ओरैसै बाब लोंहोगुलायनांगौ होनबा दे कमेन्ट खालामदो सोर सोर दङ। लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे गोमस्रां ब्र। कमेन्ट खालामदो दे कमेन्ट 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 गायस्लु। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों फोरोंहरनायनि लोंहोआबा गवा नों ओरैसै। जागोन दे जागोन लाइक होनानै होदो दे मोनसेसो स्रायनो लाइक होनानै होदो दे। मा ओंख्रि जानाय गोमस्रां ब्र? पाथा पाथि कमेन्ट खालामदो दे। जोंहा गोमस्रां ब्लगआ लाइक दानो थेंकिउ लाइक होनायनि थाखाय। सोर सोर दङ कमेन्ट खालामनानै होदो दे एसेसो। पाथा पाथि कमेन्ट खालामदो दे। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों आलु बारलि ओरैसै बबेनिफ्राय बारलि मोनबोखो ब्र? जोंहा गोमस्रां ब्लगआ मानो कमेन्टखौ डिलिट खालामखो गोमस्रां ब्र? दे सोर सोर दङ कमेन्ट खालामनानै होदो एसेसो स्रायनो गावसिला हरजोबदो। पाथा पाथि कमेन्ट खालामदो दे एसे। प्लीज कमेंट कीजिए फटाफटी गाइस लोग। थांजोब्बाय नामा? प्लीज़ कमेंट कीजिए फटाफटी। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट कीजिए। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों न'नि फुख्रियावनो मोनदों माथाम जाबाय मोननाया फुख्रिनि नाखौ मा जाखो फख्लायजोब्बाय देग्लाय बारलिया मा होनखो न'नि फुख्रियावनो मोनदों माथाम जाबाय मोननाया
फरिना मा होनोब्रा एसे मोजां लिरब्रा मा सर्ट लिरो होदोलाय दे फाटा फाटि कमेन्ट खालामदो दे प्लिज फाटा फाटि कमेन्ट कीजिए 10 लोग 9 जन गाहाम दं माथो रावबो कमेन्ट खालामा थांजोबलायबायसैलै ओइ हा माबे हा कमेन्ट खालामदो दे थांला जोबफिनबायसैलै कमेन्ट खालामदो दे एसे फाटा फाटिनो प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए 10 लोग प्लीज़ सपोर्ट करो कमेंट कीजिए कमेंट 10 लोग प्लीज़ कमेंट कीजिए प्लीज़ कमेंट कीजिए मा होनदों प्लीज़ कमेंट कीजिए दे थां बेनो प्लीज़ कमेंट कीजिए 10 लोग प्लीज़ फटाफटी कमेंट कीजिए सोर दङ माथो कमेन्टबो रावबो खालामा प्लीज़ कमेंट कीजिए जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए प्लीज़ सपोर्ट कीजिए प्लीज़ सपोर्ट कीजिए सपोर्ट जोंहा एस बसुमतारी सफैनानै आंनि एलबिआव रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जोंहा लाइक दान ब्रादार थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खबर सबरा बोरै मा होनदों ब्लु खालामना होलाय ब्रादार अह दे होनानै होबाय दे खबर सबरा बोरै नालाय बोरै आंनाबो बिदिनोसैलै ग्र' जायैखायनो दुखु मोननानै दङ आङो मा खालामबावनो ग्र'आनो दाबो जाया मालाय नोंसिनासो ग्र' जाजोबथारबाय हाला नोंसोरजों ग्र' जाजोबथारबाय नोंसिना मालाय
दे कमेन्ट खालामहरदो एसेसो अनदो आंखौबो सोर सोर दङ हेलो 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 दोस्त लोग जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए प्लीज़ कमेंट कीजिए जोंहा एस बसुमतारिया बुंदों गोमस्रां ब्लग प्लिज बेक खालामदो गोमस्रां ब्र थांबाय नामा नोंलाय कमेन्ट खालामहरलाय देलाय गोमस्रां ब्लग थांबाय नामा प्लीज कमेंट कीजिए गोमस्रां ब्लग हेलो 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 दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट सपोर्ट तो सपोर्ट मिलेगा प्लीज़ कमेंट कीजिए हेलो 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 दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट फटाफटी कमेंट कीजिए थांजोबलायबायलै ओखि थांजोबलायबाय ओखि रावबो गैलालाय दे सोर सोर दङ कमेन्ट खालामदो एसेसो प्लीज कमेंट कीजिए कमेंट प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट फटाफटी कमेंट कीजिए प्लीज़ ओए ओके हेलो गाइस लोग प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट हेलो दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट हेलो दोस्त लोग कमेंट कीजिए रावबो कमेन्टखौनो खालामथारा माथो ओके रावबो कमेन्टखौनो खालामला माथो थांजोब्बायसो ओके दे सोर सोर दङ कमेन्ट खालामहरदो एसे ओके ओइ ब्रुम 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 ओइ
Hơi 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 hơi. Hơi hơi. Rum rum rum. Hơi hơi hơi. Okay. Hơi hơi hơi. Ama ama ama. Lengkap nanggung. Yuki. हेलो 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 दोस्त लोग जो है मेरे एलबी में प्लीज़ प्लीज़ कमेंट कीजिए। ओए ओ ओ ओ अब एने कुछ भी दे कि कुल दूंगा तने कुछ हमने ना मनाया कि
बादावदों सनायानो गिलिरसिन जासिनो नालाय बे मानसिया देरगोन गाइखेर जागोन देरगोन गोजांखायो नोंहा मानसिफ्रा गोजाङा बामबासो थाबोलायोबा खियालाय बामबासो थाबोलायो मोदोम सादोंदां आरो मा नायनो हायाखै नायनो हायाखै बादावदों ओइ आयो सायबाय जोंना गोदान ओइ गोदान मा होनदो होनोखि सोरखौ खिया बायना आमजान हासुवाखै आखाइ बुस्थु खालामनानै लाया रावबो फैथारला माथो दोननोसैलां बाय बाय रावबो फैयाबा गोजांनो